इलायथो नै आथिंनि हाराफ्रा मायदि बायदि खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय मा जिउ जिउ फबारनाय महर लानानै सोनाबाय दामुगै हिनफाय ब्लगखौ फुरा जोबोद साइनाव जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो गोथार जायगानिफ्रायसो बरायहरनाय जाहैबाय जाबाय फुजा होफैदोंमोन आरोना जोङो बेयाव जाहैबाय अमाबा शिबनि बाबा गणेशनि दङ गासिबो ओमफ्राय नैहाय अमा कालिनि आरोना ओमफ्राय इथिं बाबा हनुमाननि दङ हले जोबोद मोजां स्रां स्रां आरोना थारमाने आङो बाबा गणेश फुजाखौहाय न'आवनो फुङावनो सिखारनानै साथि बाथि लागायखादों आरोना बेनिफ्रायहाय मोनासि मन्दिराव थांगोन होननानै साननानै लादोंमोन आरो माने फिसालाबो स्कुल दं नालाय बेलासियाव थांसै होननानैहाय ओमफ्राय उनाव खोनाबाय एकथासिम सानसेनि एकथासिमल' लग्न दङ होननानै बे आब'आ गावनोबो खिन्थाहरबाय आरो ओमफ्राय गावहा आंनोबो खिन्थाबाय आरो ओमफ्राय आं मा खालामबावनो एकथासिमावथ' आं जेबो रेडिखौबो जानो हाला ओमफ्राय फिसालाखौबो माने आं मोनला आरोना ओमफ्राय थेवबाबो जोङो फैनो होननानै ट्रेनिं लाखाबाय नालाय लग्न दंबाबो गैयाबाबो जायखिजाया मन्दिराव फैनो होनखानाय नालाय ओंखायनो जोङो मन्दिराव फैबाय आरोना नै स्रां स्रांनो ओमफ्राय आगोलाव जाय जायगायावहाय गणेश बाबानि मन्दिरखौ खालामोमोन बियो एबार अबेहाय थांखोथाय गैया आरोना ओमफ्राय गणेश बाबानि मन्दिर दंबाबो गैयाबाबो जों बेहाय फैनो होननानै सानबाय थाखादोंमोन आरोना ओमफ्राय फैनानै गोसोखौ जोबोद मोजां मोनबाय जेलानाखि फुजा समय जायो अब्ला होंगो दोंगो मानसि जायोना होंगो दोंगो जाफालाबाय फुलांलायलाङो थोन थोन नाथ्रोद नुथ्रोद गाथ्रोद गुथ्रोद जायोना ओमफ्राय दा रावबो गैया नालाय मोनाबिलिनि साथि होनाय समयजों माने न'आव साथि लागायनानै फैनानै ग्रोब आरोना सान्थि मोनबाय ओमफ्राय दा थांनोसैबो आरोना ओमफ्राय गणेश बाबानि लादुखौ बेयावनो जाखानोसै प्रसाद नालाय प्रसादसै आरोना जोंबो लादु थालिर बिदि बावफैबाय आरोना बिदि प्रसाद बानायनानै लाबोलायाखै आं हेबिनो बेखिनि ओमफ्राय गावसोर बोखांनानैहाय प्रसाद हरबाय नै फैद' प्रसाद जानोसै बिफा हाबा इसोर सानैयाथ' आयौ फैदो हमथा आगैया हमथा गाखोखादो बाबाजों गाखोखा दे दा ओमफ्राय गोदानानै बिदि जाबाय आरोना ओमफ्य खाथियावनो हनुमान मन्दिर आं जेब्लानो फैयो भिडिअ लालाङो ओमफ्राय भिडिअ नोंथांमोननो खिन्थानाय जायो आरोना गाज्रि मोननो नाङा बिराद मोजां मोनो खाथियावनो ओमफ्राय नैबे दखान दंखायोना बेनावनो लाबाय ओमफ्राय मा होनो साफा मोनफा साथि लागायनानै फैबाय आङो बेनावनो मोनखायो आरोना थ' जय हनुमान होन बाबा जय हनुमान ज्ञान गुण सागर थ' बे नों दहाय हाबनायानोथ' आन्दायबाय फिसाया ओइथिं हाबबोनाया नानिया बेयावबो दं नामा होननानै सोंदों थ' जय श्रीराम ओमफ्राय बिनिफ्राय जोङो डाइरेक्ट रुमाव हाबफिना होननानैहाय माने रुमथिं हाबग्राखौ बारबोनानैहाय बबे जायगायाव मन्दिर बायदों थलायनो नायहैथारनो होननानै माने जों आवगायदों आरोना ओमफ्राय फैनानै नंमारगौ मा होनो एम बाजारनि खाथियावसो बानायदों आरोना नै मन्दिरा ओमफ्राय बिनि सिगाङावबो मोनसे नुदोंमोन खिन्थु बे एसे हाबसोसोमोन आरोना बैयाव बानायग्राया अबेहाय लांखो जों पात्ता गैला आरोना ओमफ्राय लग्नखौ सानसुसिमल' होनदोंबाबो माथो मानसिफोरखौ फुजा होफैनाय नुदों आरोना जोङो मन्दिरावहाय आगोलफ्रावथ' नैबेहायनो लायोमोन आरोना नैबेफोरावनो ओमफ्राय एबार गैया होननानै थांनानै नुहैथारबाय आरो बेखिनि ओमफ्राय आरो एसे हाबसोसोआव बानायदों आरोना लामाफ्राव बानायबा बिराद फिरबो जायोलै ना एकदमबारे गारि मथर सिदा ब्लगसा ओमफ्राय अखानायै फुङावसो आरोना अलसियानि खामानि बेफोर अ माय गड दिनैनि ब्रेकफास्टआ नायदो हेभि आरोना मैयानि ब्रेड बांद्राय दंमोन ना फिसालानो मोनथाम एवनो हरबाय जिंगिनिखौ बिमाया फुदुंनानै लाबाय आरोखि ओमफ्राय नै मालाय बिथाङा आलु सब एवदोंमोन ओमफ्राय बोरै जाखोथाय आं मिथिला आरोना फिसालाया मोननो लानानै थांबाय ओमफ्राय दा आंना मालाय गाव जाबाय जायाबा गैया ओरै सा गोमो गोदौगासिनो दङ बास आरो फिसाजोना दा सुजिसो जागोन होननानै नै सुजिबो एवबावनायसो जानायसो सयथिबो जेब्लायबो बिहामजोनि हाग्राखौ बावब्रायो ओमफ्राय नै गिदिंफिनथारनांगौ जायो फाग्लिनांसिगोन आङो आसुरिथहाय पस्टार दोनखानांसिगोन बिहामजो हायलुरि होननानैहाय नैबाहाय थारमाने जोङो फुंनि एसे आधा खामानि जोबनानैहाय बिहामजो हायलुरिनाव दसे थांब्रब होननानै ओंखारबोदों आरोना ओमफ्रायथ' बेना हासिबनो फैनानै दंफैयो आंना फिसालाया थ' एसे जगाजग जाहैनोसै आंबो मोखाङा नुलायलायाखै होननानैहाय मोनफैखाथारबाय दखानखौ बारबोनानै फैबाय ओमफ्राय उल्था लेंलांथारबाय आरोना बिफाखौहाय जानो नांगौ खिनांगौ ओमफ्राय बे बिहामजो आंनाव अमाखौ हारसिं लाखोमाखो ना माखो आं हालासो बिनि सेराव बोरै अमा थाफैखो दिगदारसो दंसै बियो ओमफ्राय मालाय नै आबौआ होल्लां होथां गोदान मोनदों मालाय सोर बायनाय बिफा बायदोंना सोर बायदों बिफा फैदों नालाय खिथालाय आंनो सानैबो बायदोंनो मालाय
बाबाजों नोंजों आसा गावसोर सानजोंसो बरिया ओमफ्राय खानाया खबजबद्राय जाबायना जायगाया मिलायाखिसै गोलैनो हासिगौ मानसिया दाबो गोलैहां जाबायमोन नों गाखोना मा गाखोआनो जोंना गिखायो दे बरिया जाबाय मालाय बेहायनो थान्दानो नोंबो गोलैजानो गियो दे लासै लासै खालाम दे सफैबाय आरोना जोङो बिहामजोनि न'खरावहाय ओमफ्राय नै फैस्ला मोननि मालाय बे गोदानखौ माइदि नुदों होननानै जि फोरमायबाय आङो मैया आङो ब्लगावबो एसे होखादों ओमफ्राय आंनोबो फैस्लाबोनो देखायथारबाय आंथ' ब्लगखौ नायनो मोनाखै दा एकदम फोथिदे फैनायखाय जोङो मबाइल दांबानो नायहाबसो जायोसो माने मबाइल दांबानो मबाइल बिदि आरोखि नोंबो नै इदि खामानिया फुंनिफ्राय सिखारनायनिफ्राय ओरै थाङो ओमफ्राय बेखौबा नुवा ओमफ्राय जोंखौ लानानै ओंखाम ओंख्रिखौ लानानै A to Z गथ'नि गानसोना गालांनाय A to Z मानाय सुनाय न' सुनाय माबा एरलु एरला आरोना ओमफ्राय बेफोरखौ जोबनानै बेफोरखौ नुवा ओमफ्राय दुगैस्रां लोबस्रां दसे लाल साहा खापसे लानानै मबाइल नायबा बेखौसो नुगोन ओरैबायदिखा ओरैबादि आरोना आथिं रुलायबाय नुवा ओमफ्राय ओंखायनो बेस्रा मबाइल माबाखौनो भिडिअफोरखौ इडिट खालामनो मोनलाय लाङाखै जाहैदों आंनाबो बिदिनो भइसबो होनो मोनला नालाय जिखि जादोंला आं मोजां नुदों नै माबाखौ ओमफ्य नों मैया दाखालि थांदों फोरमायदों ब्लगाव फोरमायाखै एसे लास्टआवल' माने अखा सिजाबो रायजोफोर अनसायहरदों अबा ब्लगावबो खिन्था हादों आंनो सिगाङाव बेना औ आंनियावबो दंखायो नोंनि आथिं सानायाव बै दाख्लैयो अपारेसन सिन्दुर समायाव नों आंनि ब्लगसावबो खिथाखादों ओमफ्राय नै बेस्रा एक्सरे खालामनानै लानानै फैमारबाय आरोना ओमफ्राय मा होनो फिसाइ फैनायावनो बेस्रा ओइ एंगोलनि हाद्दियानो एसे गोलैनानै देखायजायो जेबो नङा एंगोल हाराया मालाबा गाहैनाय माने गावबो थाल गैया आंनोबो खिथालायबाय नै एक्सरे आंबो सिनायबाय आरोना नोंना अनसुंथाइ लुगैनानैसो बिदि जाला माला आंखौ भिडिअ बानायनो लिंहरदों नामा बेलाय रायजोफोर एसे अननानै मदद खालामदो ओइ र' रायजागोनहाय सोरबा सिरियासनि बायदिखौनो जोङो ओरैनो माने अनसुंथाइ लुगैनानैसो नामा नोङो होननानै मिनिदों आरोना माने जेरैहाय जेरै गैयाबाबो खथ' रायजो राजानि अननायाव अनसुंथाइ हरनानै मानसिफ्रा मा मोजां खामानि मावलांनो हायो नोंहालाय साख्रि मावनाय फिसायालाय मा अनसुंथाइसै मुगै सुगैलाय आंनावबो दा लुबैथारा आंबोथ' गैखाथारा उल्टासो लांगोन आङो हस्पिटालाव नायहैनांगौबा हस्पिटालनि भाराखौ लाफिनगोन बिलाइफोर गैयिनि थाखायनो एसे रथ' सानदोंमोन आरोना माने हामगोनबो सानदोंमोन खोमा आइजोआ हामगोन बुस्थुआथ' सायो माबा नालाबायनानै लायो बगलाव होनानै लायो ओमफ्राय दा मैया थांनानै बुंजाबो हरबायसो माने नानो नांखाया ओमफ्राय नों फोनोबाबो माबा नाग्राफोरखौ फोननानैल'सो लानो होयोना ओंखायनोथ' बै स्प्रेफोरखौ हरोब्रा स्प्रेया नानाङा नालाय गाव हारसिं थांनांगौबा थांबाय थाङाबा थाङा अन्दरथारावदि मा जादों बेखौथ' मिथियाखै नालाय ओमफ्राय ओरैनो जाला सुखांनानै बिगुर जिरां गाराय जालांगौमोन मिथियाखै ओमफ्राय बेखौनो एसे मुलि होनानै नानानै लाबोथायमोन ओमफ्राय उनावहाय बोरायनो खिथाबाय थाबाय आं सानाया माथो दिनै एसे गाबोन एसे बाराय जालांबाय बारायबाय थागोन ओमफ्राय दाना बोराया दोनबावगोन लांबाय मालाय सिउबनो ओमफ्राय नै दाखालि कमेन्टआवबो सोंहरदोंमोन नों खिथायाखै हालुनि फिसायालाय मा मावो ना मा होननानै बेना फिसाया माबा आसाम बेटेलेनाव मावो आरोना आंनियावसो सोंहरखो ना नोंनियाव सोंहरखो दा एसे सोंदोंमोन आरो नायस्लाबबाय थाया औ बेबो कमेन्ट नायलायलाङा मबाइलखौनो दां हालाबा थो मावलायनायसो दामानि आरो मबाइला गंसेल' जानानै दं आंना ओमफ्राय नायग्राया बांसिन जानानै दं आरो लाबायानो नायग्राफ्राबो एसे बांसिन जानानै दं आरोना बिनि थाखायनो ओमफ्राय बेटेलेनाव मावो आरोना गुवाहाटियाव थायो ओमफ्राय बिदि गोबाव सुथि लायाबाबो मालाय एसे थाब फैयो आरोना बेना एसे सिन्था गैया ओमफ्राय नों मुलिखौ मोजां जाबाय थाबानो जाबाय मास मोनसेनि कर्स खालामनो दे नै एलायथो नै आथिंनि हाराफ्रा मायदि बोरो लावनाया नै बेलाय बेयाव सार्कोल होलायनाय दंखायो नै बेहाय लावनाय माने बे बुस्थुआव नोंना दुखु मोननाया बेनो होननानै खिथादों आरोना नैबे हाराया आंहाथ' गिलाबायोसोहाय फुथि बेबायदिबाथाय नुबाथाय सासे गाखोग्रा सासे दु बाबु दे आइ सासे मबाइल नायनानै होनलाङोथां गाखोग्रा सासेया गाखोनो हाखाया दु गियान दु राजा दु दे मबाइल नाया बियो बिफानिखौ दा मोननानै बोरैबा जाथारो दा मा आंनिखौ बिनो रोङा ना उन्दुलांदोलै गियान दे थांसै ओंखारबोबाय जोङो न'आवनो बेददां जानानै फैनाय ना साहा पानि जेबो लोंबोआसै खालि गय जानानै फैबाय आरोना फिसालाखौ एसे ब्लगाव लानो नागिरबाय आङो मालाय गेलेलां माबा गस्ला गानना मा गानना दङ ना बोरै लानो आरो सुबिदा मोनो बिसिनि ब्लगावनो ओंखारनो नागिरा
थ' जय हो आहाबो ओंखाम ओंख्रियानो सङाखै भगबान अमाया सोरबा सासे आब'निसो हा जोंनाबो बिदि खाबायबायनानै लाजायानो आदार उखैबायहाय बेलाय माथो बेयाव मासे बेदुंनो बेनिनो लोगो आरोना अमा फिसानिनो ओमफ्राय दाख्लैनि बिहामजो ब्लगाव होनाय बानलु खानाया नों बिफाङावसो लायदों ना नङा खाखानायखौ लाबोदों नामा सानदां बिफाङाव लायाबा अबाव लायनांगौ मा जाखैलै खाना लाबोखानायबो थायोना लाना फैबाय आरो नै बानलु थफाया नों बायनाय बायदिना बियो फिसाजाद एसे नोंथांमोनजों बेखौनो एसे शेयार खालामबाय आरोना गिदों आङो मालाबा मालाय हाराया थुथुनानै दङ होननायखौहाय आथिं सानायखौथ' खिथाखायोमोन नालाय बियो हारायानो एसे फेल' जानानै दङ नालाय आंहा बिराद सानखांनानै गिनाय फैयो आरोना आं बै सिङाव जानाय गाराय आरि जायोना गाज्रि बेमार जालांग्राया बेखौसो गोसोखाङो आरोना ओंखायनो थाबैनो हामथोंसै ओमफ्राय सानदांगाखौबो होनानै फैबाय आङो दा ओमफ्राय दा ब्लगखौबो दोनथ'नोसै आरोना जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनायलांबाय बेखौनो एसे शेयार खालामबाय नोंथांमोनजोंहाय आंनि आहा जाखौनो थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय